खुलुमबाय गासिखौबो आंनि चेनेलसिम बरायनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ दासान्दि आंबो मोजाङैनो दङ दिनै आंनि ब्लग बानायनायनि रिजनानो जाहैबाय आं दिनै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायनि रिजना जाहैबाय नोंथांमोनानो मानो होनोब्ला आंनि इउटिउब चेनेला दिनै 100K साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय स' बेफोर गासिबो नोंथांमोननि अननाय मोजां मोननायनि थाखायसो आरोना स' नोंथांमोना जेरैबायदि आंखौ अनसायबोदों बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो इयुनावबो बिदिनो माने सापर्ट होलांबाय थागोन होननानै आंखौ इनकारेज खालामगोन जे दावगालांनो थाखाय स' आंबो नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां ब्लग लाबोनो हाथों बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हास्थायनाय थाबाय आरो आंनि भिडिअ खालामग्राया नै बेनो भिडिअग्राफारा नोंथांमोना साननो हागौ सोर खालामबाय दं होननानै बेनो माने एक्सुवेलि मा जादों खोथाया जेनेबा समा गैया बेयावबो दिल्ली थांनांगौ फुजाखौ गाबोन दोनहैनांगौ स' आं दिनैनो जों फैखाबाय आरोना एसे फिसा सेलेब्रेट खालामनो होननानै दाथ' बिदिथ' सेलेब्रेट खालामनाय जायाखै आं लोगोफोरखौबो इनभाइट खालामनो हायाखै आथुर बिथुरखाय स' सानैजोंनो ओरैनो कफि लोंनो होननानै फैबाय बारा बाजेटनिबो नङा फैसा थाखा गोनांबो मानसि नंखाया नालाय ओरैनो हाबनानै गांसे केक हानो सानदोंमोन स' सानदोंबाबो जाफुङासै आरोना जेनेबा जे केक हाबाल' जे सेलेब्रेट खालामगोन बे नङा आरोना जेनेबा साहा कापसेजोंबो मानसिया रंजानो हायो गोसोबा होननाय खोथा दं बेनिखायनो जास्ट कफिजोंनो अके थिग दं थिग थाक जायखिजाया जोङो गोसोखौ सान्थि मोनबाय सेलेब्रेट खालामा बेनो आरो बेनि थाखाय बास स' नायलांबाय थादो आरो ओरैबायदि मोजां जायगा माने बेयो माने हेरिटेज होनो आरोना महाबाहु ब्रह्मपुत्र हेरिटेज आरोना बिराद गुवाहाटी सिटियावनो दङ बिराद मोजां जायगा माने बे मासखौ पानबाजारनि खाथियावनो दङ स' नोंथांमोना फैयोब्ला नायफैनो हागोन आं देखायनोसै नोंथांमोननो जायगाखौ माबायदि मोजां आरो स्टार्टिंआव बे एकदम बेखौ जेब्ला दिहुनदोंमोन बै टाइमाव खनसे फैदोंमोन जों ब्लग आंनियावबो दङ बे ब्लगा स' थेवबो आं दिनै नोंथांमोननो दिन्थिलांसै जेसेबां हायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लकेशना नैथ' स्टारबाक्स कफि दा लोंहैनोसै ओमफ्राय बैथिं सानसेटबो जाहांबाय आरोना नैयाव दङ जोङो देखायनाय जायगाखौ बिराद मोजां आरोना ओरैबायदि मोजां जायगा आरोना नै सानसेट जागासिनो दङ माने ब्रह्मपुत्र दैमाखौ नुहुरजोबो नायबाय थावथावथ' बिराद मोजां जायगाया ओमफ्राय नै दाउ बिरलांगासिनो थान्दा मोजां ना साइलेन्ट एकदम नै स्कुवेर चलो ओमफ्राय बेनो नैयाव मा होनो दुगैनो हायो ना मा होनदों ओमफ्राय जेनेबा जरा आरोना बांसिनानो नै बेफोराव फाय देखाय जोंनि राउन्ड देखायनि नोंनि चेनेलाव नोंहाबो चेनेल दङ बा ओरै गिदिंला नोङो ओरै मबाइलखौ हमलाय मबाइलखौल' हमलाय नोङो मबाइलखौ हम होनदों ना मबाइलखौल' ओरैल' हम इदि गिदिंदो या इमान हारामि मानसि आं खान्थाल दंफां देखायनो नागिरदों नायनो नामा बै देखायनाय बे गोजौआनो खान्थाल दंफां नै बेयाव खान्थाल दंफां फांथाम फांसेया थाइजौसो ओइ फांसे थाइजौना नै बे गाइस नोंथांमोना खान्थाल दंफां नुवाखैबा नै नायना लाखादो दिनै अलंबार गयारिया दिन्थिदों बिराद नलेज दं बेनाव नै खान्थाल दंफां फांनै थाइजौ दंफां फांसे बेबो मोनसे पार्क नालाय हेरिटेजमोन ओमफ्राय आरो दानि गोदानै खुलिफिनबाय बेबो बिराद साइजनि खिन्थु दिनै थांथ'नाय नंला सोलाबनाय नंला टाइमा समा खम बेयाव सानसे एक्सप्लर खालामगोन बेयावबो बिराद मोजां ओरैनो देखायहरदोंल' माने बेनिफ्राय नुहुरो माने बे पार्कखौ बे खाथियावनो दैफोर खाथियाव थांथारनो हायो दा साइज जुदि फैयोबा फैनो हागोन खाथियावबो मोजां पार्क खुलिबायना बेरायथावथावनो नैबे बुस्थुआथ' माने बिराद सिगां फैनायाव आलदामोन ओमफ्राय बेखौ दा सोलायबाय आलदा खालामना होबाय बबे नोंनि पार्टनार बेखौ थिखांनो हायो ना हायाथाय हायो रेजेंसो नै नामफोरखौ मिन्थियोबा मोनसे खोन्थालां नैबेथ' गराय बेखौ आं मिन्थिगौ राजा मन्त्रि ओइ हाथि हाथिया ओरैसो थानायमोन माथो बेयाव नावसो थायोमोन ओमफ्राय रानिया कुइन रानियानो गैया रानि गैया
जिबौ ডাঙৰ মানি উঠিলে মৰি পেলাব नैयावबो रिभार पइन्ट दं नै मा खाथियाव थांना बै खावै खोमा नै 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 फिसा फिसा नोङो एकदम मोनामिना गोजा ए नै कालारफुल होनांगौमोन नाखौ बेखौ गायबावदोंसो नुदों खिन्थु हाग्रायाव थायो बेखौ जेरावबो नर्मेल अ नै गायनायखौ मोजां मोनलायदों नालाय लेथ्रा मोनामोनलै आं मोजां मोनामनायखौ सुखुवा सिगां उन्दैयाव गेलेयोमोन बेखौ खानानै नै गाइस जोङो दा ब्रह्मपुत्र रिभार भिउखौ बिनिफ्राय नुनो हासिगोन आरोना कर्नार साइडनिफ्राय बै रपवे सानसेट जानोसै मानसि जिउ जिउबाथाय मोजां मोनथारा आङो एसेबो सानसेट जासिगोन खारनायावथ' मोजाङै ओंखारदोंमोन दा गाखोनायाव खस्थ' मोनगासिनो दं खिन्थु ओरैबायदि मोजां ना इभिनिंआवसो फैनांगोन खिन्थु दै माने सानजौफुफोराव मोजां नायनाय नङा दा इभिनिंआव सानसेटजों जाबजों बिराद मोजां सानसेटआ नै साइज मोजां आरो जायगाया माखौ खस्थ' मोनखो नोङो ओमफ्राय बेखौ गाखोनायाव खस्थ' मोनाखै ओरैनो होनदों आरो सोरबाफोर जुदि गाखोनो हायाबा आथिं सानायफोर दंबा खस्थ' मोननो हागौ वार्निं नामा बियो गाइस जोङो ओरैनो थाबायगासिनोमोन आरोना ओमफ्राय बैथिं मालाय कापोल जरासे आरो जेनेबा मा होनदों 100टा फट' खिचिलु तुम्हार एक्चुअली मेन प्रब्लेमा मा मिथिनो गार्ल्सफोरनिया गासिनिखौ बुङा दा जि खोनाबाय ओमफ्राय बेनि प्रब्लेमा फट'खौ माने ओरैबायदि खस्थ' होगोन आंखौ 100टा फट' माने खेबनो होगोन बेनि गेजेराव मोनसे चइस खालामगोन मालाबा आरो बे मोनसेबो जाया obviously मोजांखौल'सो मानो माने बिदि जालायलाङो आंबो थारमाने sometimes obviously मोजांखौसो लाखागोन ना माने ओरैनो जानला मानलाखौ आपल'ड खालामनांगौ आरो जेनेबा 100टा लानायनि उनाव जुदि मोनसेल' फसायजायोबा आरो बेबो मालाबा मोनसेल' फसायजायोबा गोसोआ माबायदि मोनगोन मोजाङै खेबनोबोथ' रोंनांगोन ना अब्लासो फसायगोन मोजाङै खेबनो रोङाबा माबोरै फसायनांगौ जाखो जोंनि गारिनिफ्राय गलाबनाया नै इयो